हेलौ दस्थ' welcome back to my YouTube channel Josna Brahma creation. लोगोफोर, जों दा आं दा गुवाहाटियाव दंफैयो फिसाजोजों, फिसाजोनि रुमाव। बेनिफ्राय जों दा एसे बेरायनो ओंखारलांनो नागिरदों लोगोफोर। बेनिफ्राय आं मा मा जायगायाव बेरायहैगोन बेखौ नोंथांमोनहा नायलांबाय था। जों दा थांगासिनो गान्धी मन्दप लोगोफोर। बेयाव थांनो थाखाय जों गंसे उबेर लाबाय। मोनसिगोन, बारा गोजान नङा जों थानाय माबानिफ्राय राजगढ़निफ्राय। बेयो लामाया एसे हाजो हाजो जालाङो। जों दा हाजो सा सा थांगासिनो। नाहर लोगोफोर। फाइनेलि जों मोनफैबाय लोगोफोर, मोनफैबाय। जों दा ससे थाबायलांनोसै। सिङाव हाबनो थाखाय टिकेट लाबाय आं। नै नाहरदो लोगोफोर, बेयो जोंनि हादोरनि नेसनेल फ्लेग, अराय सम बिरबाय थायो बेयाव। आरो बे जायगानिफ्राय गासिबो गुवाहाटि सिटिखौनो नुहुरजोबो, ओरैबो ओरैबो बिराद समायना सिटि नुहुरजोबो। बेनिफ्राय नैबे जाबाय जोंनि राष्ट्रपिता महात्मा गान्धी। जों बे जायगायाव सफैबाथाय ओरैबायदि गुसु बार, माने बिराद मोजां मोनफैयो बेयाव। माने गासिबो गोजौ हाजोनिफ्राय ओरैबो ओरैबो नुहुरजोबो। नाय लोगोफोर, आं ओरैबो ओरैबो सिनारिफोरखौ नायनानै बिराद मोजां मोनदों। आं दा जेरैबो गिदिंगासिनो, गिदिं गिदिं नायगासिनो लोगोफोर। बेनिफ्राय बिराद गुसु बारहावा जों मोनगासिनो दं। नाहर लोगोफोर, बेनिफ्राय गासिबो गुवाहाटि सिटिखौनो नुहुरजोबो। বাবার মধ্যে কি অন দিয়ে দেখো, ফ্রি রেজিস্ট্রেশন, ফ্রি রেজিস্ট্রেশন অন খুলছে না, এটা টাক করে খুলে লেবো। बिराद गुसु बार, बिराद मोजां मोनफैयो बेयाव फैनानै लोगोफोर। जेरैनिफ्रायबो गुसु बार बारफैयो। नै खोलो खोलो सुदेम बारनै फाख्रि बिफांफ्रा गासिबो बारजों आव मासि मोजां बार। बे जाबाय गान्धी मन्दप लोगोफोर। बेवहाय जोंनि इन्डियानि फ्लेगा नाहर हनै बिरगासिनो दं आरो बे बिरबाय थागोन लोगोफोर। नै जों दा दंफैयो गान्धी मन्दपाव। नै ओरैजाय नाहर, फुरा गुवाहाटि टाउनखौ बेनिफ्राय नुहुरजोबो। बिराद समायना नुबाय लाइटजों। नाहर लोगोफोर, नै सांग्रेमा जोंनाय बायदि बिराद समायना नुबाय। बे जाबाय गुवाहाटि सिटि। बैयो ब्रह्मपुत्र दैया बोहैलांदों, ब्रह्मपुत्र दैमाखौबो बेनिफ्राय नुहुरनो मोनदों। बिराद गुसु बार बारबोयो बेवहाय, बिराद गोजोन। फाख्रि बिफांफ्रा गासिबो बारजों मोसाजोब्बाय नै फाख्रि बिलाइआ। लोगोफोर, आंनि उनथिंजाय नाहर हनै फुरा गुवाहाटि सिटिया लाइट जोंजोब्बाय। जों दा दंफैयो गान्धी मन्दप लोगोफोर। आं नोंथांमोननो दिन्थिखाबाय। आंनो नै बिराद गुसु बार बारबोयो, बिराद मोजां मोनो बेयाव फैनानै। नाहर आंनि उनथिंजाय नाहर, गासिबो गुवाहाटि सिटिया लाइट जोंजोब्बाय लोगोफोर, बिराद समायना नुयो। बिनिफ्राय जों दा गान्धी मन्दपनिफ्राय ओंखारबोफिनबाय लोगोफोर। बेनिफ्राय बिराद गुसु बार बारदों, बिराद मोजां मोनदों। ओमफ्राय गारिया जोंना फैगासिनो दङ, ओमफ्राय थेवब्लाबो जों थाबायनो लुबैनानै ससे थाबायगासिनो दङ। लोगोफोर, नोंथांमोनहा आंनि दिनैनि भिडिअखौ माबायदि मोनो बेखौ अन्नानै कमेन्ट बक्सआव फोरमायहरदो, आरो मोजां मोनदोंबा लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। Thank you.